मा मेसेज होनो? जोहोलाव सोमला बसुमतारिनि 26थि थैनाय सान। आङो गिबियावनो जोहोलाव सोमला बसुमतारिनि सोरगोआरि जिउ सोलेरनि आलो गोजोननि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। बिथांनि न'खरनि अनजालि बिसि, अनजालि फिसाजो आरो न'खरनि गासैबो सोद्रोमानिसिम जाहाथे अराय सम गोजोना थायो, बेनि थाखाय अबंलावरिनि खाथियाव आङो आर'ज गाबदों। जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि, बे थांखिजों गोबाव सम जोङो आवगायबोबाय। 1996 मायथाइयाव जोहोलाव सोमला बसुमतारिनि थैनाय बे सानखौ उदखारि बेरेखा सान बै समनि एबसुनि दैदेनगिरि आरो सानसुमैफ्रा बेनिखायनो फालिदोंमोन जे सोमला बसुमतारिनि थैनायानो जाहाथे बर' हारियाव जोबथा बेबायदि मोनसे थैनाय थासारि जायो। मानोना बै समाव गावजों गाव एना एनियाव जोंहा गोबां दैदेनगिरिफोर खहा जादों, हारिनिनो गोबां सुबुंफोर खहा जादों आरो बियो अराय समनि थाखाय जोबनांगौ होननानैनो जोहोलाव सोमला बसुमतारिनि थैनाय सानखौ उदखारि बेरेखा सान महरै फालिबोदों। आरो दिनै बर' माहारिनि थासारिखौ नायोब्ला जोङो बेखौ साक्सेस जाबाय होननानै बुंनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 26 बोसोर जेखौ हास्थायदोंमोन, जेखौ नाजादोंमोन जे हारियाव गोजोन लाबोनांगौ, दिनै हारियाव गोजोन फैबाय। जोंनि गेजेराव बुथारलायनाय थासारिया गैला। नाथाय फैबाय थानाय समाव बे थासारिया जाहाथे अराय सम हारियाव थायो, बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगोन। दाबो साफा सानै सुबुङा सिलाय लानानै बा सिलायनि माने बोलोजों जोंनि हारियाव एसे इनस्टेबिलिटि लाबोनो नागिरो, थासारिखौ गुबुंले खालामनो नागिरो। दा बेबायदि सुबुंफोरा जाहाथे हारिनि बाथ्राखौ सानो, मानोना हारियाव गाज्रि थासारि थाबाय थायोब्ला सोलोंथाइयानो जा, रांखान्थियानो जा, समाजखान्थियानो जा, खुनु मोनसे बिथिङाव जों जौगालांनो हानाय नङा। दा बेनिखायनो आङो दिनै जोहोलाव सोमला बसुमतारिनि थैनाय सानाव जोहोलाव सोमला बसुमतारिनि जौ सोलेरनि खाथियाव फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया जि मोनसे जाफुंसार जानायनि लामायाव फैदों, बेखौ अराय सम गोजोर खालामनो थाखाय हारिनि मोनफ्रोमबो थाखोनि जोंनि रायजो राजाफोर आरो मोनफ्रोमबो माहारि आफादफोर बयखौबो आङो साननो आरो हाबा मावनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय खावलायो। आसाम सरकारा सोलोंथाइ बिथिङाव थाखो 2निफ्राय जिखिनि इंलिस मिडियाम मोनसे सेन्टार खुंनांगौ। आसाम सरकारनि गोथौ साननाया मा, इसिङारि साननाया मा, आं बेखौ मिथिया। नाथाय बिजोङा जोंनि थांनानै थानांगोन। बे बिजोंखौ फोथांनानै दोननो थाखाय जोंहा मुंख्लं जादों, गोबां सोमावसारनाय जादों, एकर्ड जादों। दा दिनैनि समाव बिजोङा खुनु कारनाव थैनो हाया। बेखौ थैनो होनायनि जे थासारि, बेखौ जों मालाबाबो जोङो गनायनो हाया। दा बेनिखायनो जे बिजोंखौ जों अराय सम बासायना लाखिनायनि थाखाय जों खामानि मावगोन। दा बे बिथिङाव बर' थुनलाइ आरो एबसु जेरैबायदि हाबा मावगासिनो दङ, BTR सरकार हिसाबै जोंबो बेवहाय 100% कमिटेड जे बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जाहाथे जेबो खहा जाया, बे बिथिंखौ नोजोर होनानै जों अराय सम खामानि मावलांबाय थागोन। गोदानै सरकारि फरायसालि खालामना होनो आसाम सरकारा बिनि सायाव? गोदानै सरकारि खालामा होननाया आसाम सरकारनि दानि थांखि नङा, गोलाव समनिफ्रायनो बिथांमोना बुंगासिनो दङ। नाथाय बिनि थाखायनो BTR गोरोबथानि 6.3 क्लसखौ लाबोनाय जादों आरो बे 6.3 क्लसखौ लानानै जेबो साननांगौ गैया। आं बावैसो साननै सिगाङावबो आसामनि इडुकेसन मिनिस्टारजों रायलायदों, चिफ मिनिस्टारजों रायलायदों। बेवहाय 6.3 क्लस बेवहाय जेबो एफेक्ट जानाय नङा आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जोङो नाजानो हागोन।